हिनजावफोरनि आखल आखुखौ नायनानैसो हिनजावफोरखौ फैसानि मालिक खालाम, नङाब्ला नोंनि खस्थ' खालामनायनि फैसाया नों माब्लाबा फिसा बेमार जाब्लाबो बिजि थुजानो थाखाय नों हिनजावनाव फैसा बिनानै मोननाय नङा। गुबुननावसो दाहार लानानै थुजाहैनांगौ जागोन। बेनिखायनो हिनजावफोरनि आखल आखुखौ नायनानैसो हिनजावफोरखौ फैसानि मालिक खालाम। खोनादोंना लोगोफोर? सोरबा नोंखौ गाज्रि होननानै बुंदोंब्ला बुंनो हो, रायखुमानो हो। मानोना दानि जुगाव मानसियालाय मोजांमोन बे सोदोबखौ खोनानो थाखाय थैनांगौसो जायो। खोनादोंना लोगोफोर? जों जोंनि बिमा बिफाखौ अरायसम गोजोन खुसियै लाखिनांगौ। मानोना बै बिमा बिफाया जोंनि जोनोमगिरि बिमा बिफा। बै बिमा बिफा नङामोनब्ला जों बे बुहुमखौ नुनाय नङामोन। आरो बै बिमा बिफा नङामोनब्ला जों दिनै गावनि आथिङावबो गसंनो हानाय नङामोन। बै बिमा बिफायासो जोंखौ सानसे समाव फेदेरदों, फोलावदों उन्दै समनिफ्रायनो आरो आखल आखु, फरायनाय, जानाय लोंनाय गासैखौबो राहा दिन्थिनानै फोरोंदों। बेनिखायनो जों जोंनि बिमा बिफाखौ दुखुआव नङा सुखुआवसो अराय समबो लाखिनांगौ। मालाया जेखि बुङा मानो बुंनो हो, मालाया जेखि बुङा मानो बुंनो हो। मानोना मालाया नोंखौ जाहोआ, नोंसो मावनानै जानांगोन। बेनिखायनो मालायनि बुंनायखौ जेबो दुखु मोननाङा आरो खर'बो सानाङा। मानोना मालाया नोंखौ दुखुसो होयो, नों बेखौ गोसोआव साननानै ला। सान अखाफोरा जेरैबायदि गोजोनै जोंनानै थाबाय थायो, नोंनि आंनि मोजां मोनलायनायाबो बिदिनो अराय समै जोंनानै थाबाय थाथों। मानोना आं नोंखौ टाइम पास खालामाखै, आंनि गोरबोजोंसो थार गोसोजों हास्थायदों। नोंनो आंनि फार्स्ट आरो जोबथा। आदा जेन्टेलमेन आंनि गरमेन, मोनना मोनथ'वाखै नोंलाय पेमेन्ट, मोनना मोनथ'वाखै नोंलाय पेमेन्ट। सेरेरे जानजियाव दै होलानाय मनालिसा बादि नोंनि महरा। सम थांसि थांसि सोरबा नांसि आदा, बोथोर थांसि थांसि बुरै गंसि। आंनि सिमाङा दिनै जाफुंबाय, आंनि गोसोआ खुसिजों फाव फाव उसिबाय। रादाय खानाय बादियै लांफैमारबाय रजेया। आगै नालाय हान्थुआव मेलेम गोनां, नों आंनि जानो गोनां। जुलिनि उनाव दाजा नों आंजों साराब गोनां।